खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि। 12थि बोसोरारि जोलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 4 मुंख्लंनि मुङाव 12थि बोसोरारि जोलुर बादायलायनाया थांनाय मैया जोबनानै थांबाय। सुख्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव 12थि बोसोरारि जोलुर बादायलायनायखौ सुख्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय औवाबारि गेलेग्रा फोथाराव मैया बड'लेण्ड सोमावसारनायाव 4 मुंख्लंनि मुङाव गोसोखां ट्रफी जोलुर बादायलायनाया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे जोबथा बादायलायनायाव 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारी बिथाङा बाहागो लानानै मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बावनानै हाबाफारिखौ जागायो आरो बादायलायनायखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि रमिय कुमार बसुमतारी बिथाङा। फरायसा आफादनि खुंगा 12थि सुख्लाय सेरफां बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायलायनाया दिनै जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथां रमिय कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैनानै दिनैनि जि जोलुर बादायलायनाय बिथाङा बेखेवनानै होलाङो। बिनि सिगाङाव जोंनि बिटिआरनि एम जोंनि सुख्लाय सेरफां बियाबनि एम मानगोनां रनेन्द्र नार्जारी सार बिथाङा मुंख्लंफोरनिसिम जि बिबार बावनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामलाङो। दिनै सुख्लाय सेरफां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 1987 मायथाइयाव एबसुनि जि सोमावसारनायाव जोंनि सुख्लाय सेरफां ओनसोलाव मुंख्लं जालांनाय 5 मुंख्लंफोरनि मुङै जोङो जोलुर बादायलायनायखौ होनाय जादों। खार'ना बेनो जे बिथांमोननि जि जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंखौ जि साहस होलांबाय, बिथांमोना जोंखौ जि मोनसे जोंखौ गोसोखांथावना मोनसे जारिमिन गालांदों, जायखौ जोङो गोसोखाङाबो जों थानो हाया। बाथ्रायाव दङ जोङो जाय बिर जोहोलावजो बिथांमोनखौ जोङो गोसोखांनांगोन। जायखौ जोङो गोसोखाङा, जायखौ जों सिबिनो रोङा, बेवहाय साफा बिर जोहोलाव उजिया होननानै बुंदों। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि ओनसोलनि जायफोर लाइमोनफोर दङ, बिथांमोननि जि गेलेनाय, बिदिनो फुटबल गेलेनायजों बिथांमोना गावबागाव मोनसे केरियारखौ दालांनो हायो। आरो जोङो नुनो मोनदों जोंनि लाइमोनफोरा बल गेलेनाय बा बायदिसिना गेलेनायनिफ्राय जानगार थादों। गुबुन बिथांमोना खामानिफ्राव लोब्बा थायो। गाज्रि थासारियाव बिथांमोना लोब्बा जालांनो नागिरो। जौ लोंनाय, गान्जा सोबनाय, बेबायदि थासारि जालांनो नागिरो। बेनिखायनो जोङो सानदों जे जोंनि दखरा आफादा दिनै सिन्था खालामदों, जायफोर लाइमोनफोरा गोसो गुदुं बिथांमोना फुटबल गेलेनानै बा गावनि बेसेन गोसा समखौ गेलेनायजों लोगोसे मोनसे गावखौ गोख्रों देहा खालामनो हायो बा गावखौ सासे गेलेगिरि खालामनो हायो। बेखौ जोङो सिन्था खालामनानै दिनै जोङो खालामबोदों। आरो बिथांमोननि जिथु मुंख्लं, बे मुंख्लंआ अरायसम गोजोरै थायो। बिथांमोनखौ बयबो सिबिलाङो। बेखौ जोङो नोजोर होनानै दिनैनि जों सुख्लाय सेरफां दखरा आफादा बेबायदि फुटबल होबाय थादों। दिनै 12 बोसोर जाबाय आरो होलांबाय थागोन, बेखौ आङो फोरमायनो थाबाय। गासै बेवहाय 2 हानजाया बाहागो लादोंमोन। दिनै 2 हानजानि गेजेराव 2 हानजा औवारि माइदांस्रि क्लाब आरो गेलाजाव सुपार 11 FC बिथांमोननि गेजेराव दिनै फाइनाला जानानै थाङो। बेवहाय गेलाजाव सुपार 11 FCआ गरसेयाव देरहासार जानो हादों। बिथांमोननिसिम जोङो साबायखर बावहरदों।